लोगोफोर एन्ट्रेन्स एग्जाम होग्राफोरा बिराद मानसि जाबाय बेसेबांबा मानसि एन्ट्रेन्स बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फिलाबारना ओइथिं बुंहैजोबनाय फुल फिलाप बुंजोबनाय नै रायजोफोर एन्ट्रेन्स होग्राफोर लोगोफोरनो आयौ आजां गाजांखा एसामिस बर' मानि दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव हाबग्रा क'क्राझारफ्राव लाबल'खा फिर आरोना नैबे गेटथिंनि ओरैबो फिरसै बुंफबजोबनाय नोंथांमोन नायनो हागोन ओरैथ' बरटिका गिनायाव आरो जादोंना ट्राफिक जाम गुलायबाय नै रायजोफोर एन्ट्रेन्स होनायनि थाखाय बिजनि कलेज